एसिम फैनानै सानब्रै सानबा जाबाय माबायदि मोनखो? आं दिनैसिम सानब्रै सानबा साइकेल सालायनायाव जोबोद मोजांसिन मोनदों। न'खरनि फेमिलि बा फिसा फिसौफोरखौ गारबोनानै फैनानै माबायदि गोसोआव माबायदि मोनदों? आं न'खरनि गासिबो जाथायफोरखौ बा गथ' गथाय गासिबो दोननानै फैनानैबो आंनि गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। हारि आरो माहारिखौ जौगाहोनो थाखाय जोंनि बे बर' आइजोआ गोजौ थाखोआव दावगानो हानाय आरो मोजां सोलोंथाइ मोननो हानो हास्थायनायखौ आं लुबैदों। मेंदोंना मेङाखै आब'? मेङाखै। मेङाखै? मेंनाय मोनाखै। दस दिन सालायजोबनो हागोन? हायो, हागोन। जेबो देहा उसुबिदा जायाबा। न'खराव जेबो प्रब्लेम जाथ'वाखैना दासिमाव? गथ' गथायखौ गारबोनानै माबायदि मोनदों गोसोआव? गथ' गथायखौ गारबोनानै जों दिनै बिमा माहारि जौगानांगौनि थाखाय जोङो आगान सुरबोबायबा दावबायलांनांगोन जोबजासे। दे थेंक इउ। मेंबाय? मेङाखै। मेङाखैना? मेंबाय आब'? मेङाखै। मेङाखै। सालायजोबलांगोन आब'? सालायजोबलांगोन। सालायजोबलांगोन दे। मेंबाय नानि? मेङाखै। मेंबाय? मेंथ'वाखै। मेंबाय? मेंथ'वाखै। मेंथ'वाखैना? दस दिन सालायजोबगोन ना? सालायजोबगोन? बाबाय नामा नानि? बायाखै। सालायनो हागोन 10 दिन? औ।